Ladies competitor binomantau जेरावखि थाया मानो थाबैनो फैनो थाखाय खावलायहरबाय लेडिज कम्पिटिटर जदे रादाखौ अति हरखाले स्टार्टिं पॉइंट আহিবলৈ অনুৰোধ জনাইছো অলপ এইটো ষ্টাৰ্ট হয় लेडिज कम्पिटिटर जहां भी हो जल्द से जल्द पहुंचाइए ओके So ladies and gentlemen, we are going to start the women half marathon. So may I request our honorable chief guest Ritawai Saboro, EM Sports and Youth Welfare Cultural Affairs Department BTC, and also the KDSA members to flag off our today's women half marathon. Get ready. 12 পৰা 3 1 2 3 go. So thank you very much, everyone. যেনেকৈ আমাৰ বতৰটো আমাৰ চিন্তাধাৰাটো এটা সলনি এটা আনে আৰু সেইকাৰণে এই উৎসৱটো অনাগত দিনত আৰু ভালকৈ উদযাপন কৰাৰ কাৰণে আমি সকলোৱে মিলি চিন্তা চৰ্চা কৰিব লাগিব। বাওকুংগ্ৰী অঞ্চল আমাৰ বড়োলেণ্ডত খুব এটা সৌন্দৰ্য এটা অঞ্চল। এই অঞ্চলত আমি পৰ্যটকৰ কাৰণে খুব ভালকৈ আমি এইটো ডেভেলপ কৰিব পাৰোঁ। আমাৰ ইএম আৰু বিষয়াসকলক অনুৰোধ কৰিছোঁ যে ইয়াত হোম ষ্টেৰ কিছুমান কাম আৰম্ভ কৰিব লাগে আৰু যিটো জাগাত যিটো ঠাইত আমাৰ উদযাপন হয় অলপ পাৰ্মানেণ্ট ষ্ট্ৰাকচাৰৰ কাৰণে যোৱা বছৰো আমি চিন্তা কৰি আছোঁ। এই বছৰ অলপ এইটো ভালকৈ চিন্তা কৰিব লাগিব আৰু কিছু কাম আৰম্ভ কৰিব লাগিব। আৰু এটা প্ৰপ'জেল আছে আমাৰ ইফালে এটা মিনি ফিল্ম ষ্টুডিঅ' হ'ব লাগে। এই প্ৰজেক্টটো লৈও চিন্তাধাৰা কৰা হৈছে। গতিকে এই অঞ্চলটো লাহে লাহেকৈ বহুত ডেভেলপ হ'ব। ইফালে ইউনিভাৰ্চিটিও আহি গ'ল, ইফালে আমাৰ EM MCLA কোৱাৰ্টাৰো হৈ গ'ল। চ' আহি থকা সময়ত এই অঞ্চলত আমি বহুত কাম কৰিব পাৰিম। মই সকলোলৈ ধন্যবাদ জনালোঁ আৰু পুনৰ ৰংজালী বৈশাগু আৰু আমাৰ ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা জনাইছোঁ। 14 তাৰিখে আমাৰ মূল প্ৰগ্ৰাম, কিন্তু এইবাৰ অসমৰ কাৰণে এটা গৌৰৱৰ কথা এই 14 তাৰিখত বিহু নৃত্যটো মানে গিনিছ ৰেকৰ্ড কৰাৰ কাৰণে এইদিনা এটা কাৰ্যসূচী লৈছে। প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াও আহিব। চ' সেই কাৰ্যসূচীত আমালোকে বহুতে অংশগ্ৰহণ কৰিব লাগিব, কিন্তু যিসকল ইয়াত থাকিব আমাক খুব ভালকৈ যাতে কৰে মই আমাৰ বিটিআৰৰ মাননীয় শ্ৰীৰাম শিৱকুমাৰ বড়ো ডাঙৰীয়া আজিৰ এই মুখ্য দুৱাৰ উন্মোচন কৰি প্লেণ্ট বাওকুংগ্ৰী ফেষ্টিভেলৰ এক কাৰ্যসূচী আৰম্ভ কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ। गिबियावनो गासैनिसिमबो गाहाम हामलायहरबाय। दिनै आं दंफैयो बावखुंग्रि फेस्टिभेलाव। बावखुंग्रि फेस्टिभेला दिनैनिफ्राय जागायबाय। बे फेस्टिभेलाव दिनै मा दं मा गैया पुरा नायगोन आरो नायनायजों लोगोसे नोंथांमोननो देखायगोन। आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन होननानै। दा नोंथांमोना देग्लायनि 2023 नि बावखुंग्रि फेस्टिभेला माबायदि बेखौ नोंथांमोना नै आंनि बे ब्लगखौ नायलांबा मिथिनानै मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन। बिदिबा
दा ब्रेकफास्ट जानो फैबाय दखान ससे लामाखौनो 1 घन्टा लाबाय एकदम बाबा ओं थाबायबाय साबसिन ए दे जायो दे दा उनाव माबा जासिगोन दे ओरैबायदि गारियानो गारि नयाव मोजां खारदोंमोनहाय बे उन्दैया नयबाथ' 10 मोन ना ओं 10 10 नङा 10 बोरैबा मोनलांजोबलै ए 8 जन साबा कनसुलेसन साथाम लोगोसे दंबावो जोंनि मिथिनो हारिमु बिफाननि खेलाखौ नाम बुंथिगिरि कातिराम बर' सारखौ बिबार बावनाय हाबाफारियाव बयबो फारियाव थानानै मुंख्लंफोरनो बिबार बावनाय 9था जानाय ब्रेकफास्ट जानो बै सोर बै हिनजावा बबेया बैयो मुलागाबुरि ओइ गाम्बारि सिख्ला दंफां सिं सिं जि दखान दं बिराद मोजां जागोनलै बेयाव दंफां सिं सिं पुरा बाजार गोजा ना जा दंफां सिङावसोखा बाजारानो हाजो सायावसो दै बियो ओमफ्राय बिराद गोजान थाबायबोबाय दंफां सिं सिं ओमफ्राय दाबो जोबबावा बाजारखौनो गिदिंनानै नायजोबनो हाया आग्ला फेस्टिभेललै बियो आरो फैबाथाय थांनोबो बायो आरो फैथारलाबो सानो एसे खस्थ' मोनबाथायनो आरो फैला दाव ओइनै आब'मोना दासो बाजार फसंबावदो जेबोआनो जायाखै एकदम बिराद गुवार एरिया बेनिफ्राय बावखुंग्रि हाजो गाखोनाय बादायनाया गाबोनसो दिनै फार्स्ट दिनै खेला दुलासो दंमोन आरो माराथन दंमोन बेनिफ्राय साइक्लिं दंमोन खमलायनायबो दंमोन बेनिफ्राय दायो दावबायथिं थाबायनाय दङ बेनिफ्राय बुंबोनाय बे आब' जाखांनानै बेरायबाय जोंहा डिउटि जोबनानै औ उदै थोन बेरायबाय मा जि मोजां नुदों आब'मोनखौ खेला गेलेग्रासो बिराद सनानि मेडेल मोननाय गोजा बिसोरो क'क्राझारनि थांबाय थानोसै होमबा मा दं मा गैया नायलांनि र' ओमफ्राय नै जायगाया जि मोजां फिल्म बानायनो जि मोजां जादों ना दंफां ख्रि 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 ख्रिनो एलबाम बानायनो माबा मोना जायगा मोना 14 थारिखआव मोसौ थुखैयो बिथिंबो नङा हाजो गाखोगोन हाजो गाखोनाय दिन लास्ट खालि बेयाव माने आगान गैया आरो आगान होनो जायगा गैया दिनैनिया माने फार्स्ट जागायनायसै नालाय दिनै खेला दुला दंमोन आरो बेनिफ्राय 14 थारिखआव अल पाब्लिक सालायफ्रानो थांलायलांला गारामा रानखांनानै बिराद दै गाङो खिन्थु सोरबाफोर फैयोब्लाथाय बथलाव दै सोना लाबोखादे नङाबा गोरलै गोरलाम एकदम फेमिलियैनो फैजोबगोन औ 14 थारिखआव बाब थांनाय औ दामा बारा जायोनो जोबखालै ओमफ्राय दिनै खिन्थु बारा दाम गैयाना दिनै दखाननि खिन्थु अभाब गैया दै बाब जि दखान ओमफ्राय फैसायासो बुरजा बुरजा लाना फैखा खिन्थु दामा डाबल जोब माने जाखायो बिदियाव बेखौ मानखोगोन बोरो लामायालाय गारियानो गारि दखानानो दखान नैबेनिफ्रायनो स्टार्टिं मोनहायना आवगायना आयु इखिबो बिराद दखान एखमबा बैथिंनिफ्राय एखमबा ओरै
कुसुमाखौ लगाय थाबदो मा जादों दाउदै ओमफ्राय ब्रेड साहा बाय साहा लाल साहा ओरैनो मोनजादों ना औ फ्रियावनो दे जोबोद लाइक मोनजायो नोंस्रा गेलेग्रा नालाय नाम्बार नांगौबो नामा जानि र' फिरखारबासो जेलि ब्रेड दाउदै लाल साहा बावखुंग्रि हाजो गाखोनाय बोथोरा सफैलायबाय बावखुंग्रि गाखोनाया बुरिफोरखौसो गाखोनांगौ बे जाबाय अमा खर'साव नाय रायजो राजा नोंथांमोन अमा खर' सावनायबो मोनजायो नाफाम हटेल बायदि रोखोमनि हटेल दं आरो बेयाव आङो खोन्थाजोबनो हानाय नङा बहुतथा हटेल दङ हटेलानो हटेल जों मा जानो गोसो खुसिया मोनजायो नों दिंखिया मोनजायो अनला साम' सबाय मोनजायो सबखौनो मोनजायो होनना बुंजायो नारि हटेल थुलुंगा बसुमतारी कृष्णा बिथांमोनहा गेलेगासिनो दङ बावनो फैगोन आगरखोनाराव गेलेगोन बिनोद नार्जारी बाक्सा भार्सेस सतीश ब्रह्म हटेलानो हटेल बहुत बिथांमोनहा हटेल गेलेगोन ओमफ्राय नै बाथौ मन्दिरबो दङ आरो बे हाजो सायावनो एसे ओरैनो खुलुमलांसै आरो बर'नि धोरोम हिसाबै ओमफ्राय नै बाथौ मन्दिरबो दङ आरो बे हाजो सायावनो एसे ओरैनो खुलुमलांसै आरो बर'नि धोरोम हिसाबै बाथौ मन्दिर बेयाव गाबोन खेराइ जागोन गाबोन मोनासिनिफ्रायनो जागोन होननानै बुंदों आरो खेराइ बाथौ खामानि मावगासिनो नै गाबोन खेराइगोन दा ए दौदिनिबो मोसागोन दौदिनि गोथां ना गोथां दौदिनि गोथां ए बिबार बाथौबालाय अ गोथै गोमोन ए बिबार बाथौबालाय बिबार बाथौआवबो गोमोन जायो अ मन्दिर दंलाबायो हाजो हाजो मा मन्दिर हनुमान मन्दिर नामा आब' बेसेबां मानसिफ्रा खुलुमलाङो दान होलाङो नै बेबो शिब मन्दिर ओइ बिराद गोजौसै दे बेखौ गाखोनो हानाया सेस नै गोजौथारसै गोजौनि सायाव गोजौ गोजौनि सायाव गोजौ आं हानाय नंला दे ओंखाम जाखांग्रा गाबोन गाखोनोसै थांफिनसैलां